खुलुमबाय बेलासिनि गाहाम हामलायनाय जासिहरबाय। दिनै 30 जुलाइ 2020 बिस्थिबार। फैदो दिननि माखासे खौरांफोरखौ फारियै मिथियालानि। लोगोफोर दिनै बांद्राय खौरां गैया, माखासे खौरां दं, बेखिनिखौनो बेखेवनानै होनोसै। गिबि खौराङा जाबाय तामिलनाडु सरकारा लकडाउनखौ 31 आगस्तसिम बारायनानै होबावबाय। लोगोसे राम मन्दिरनि स्पेसियेल फुजाखौ दिनै दहाय सानाव तामिलनाडुनि रामेश्वरम होननाय जायगायाव खालामखांबाय होननानैबो फोसावनाय जादों। माखासे सावगारि नायबानो जाबाय। नै दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय म्यानमार बर्डाराव दिनै दहाय सानाव आसाम राइफल्सफोरा अपारेशन खालामनाय समाव उदखारि हान्जाफोरजों 3 आसाम राइफल्सफोरा बुथारजाबाय आरो गासै 6 जखम जानानै दं होननानै फोसावनाय जादों। मणिपुरनि इम्फलाव जादों बे जाथाया। बेबायदिनो जागासिनो दं मणिपुर आरो बे म्यानमार बर्डाराव। म्यानमार बर्डारावथ' गोबां उदखारि हान्जाफोर दं। बिसोरो म्यानमारनि हाग्रायाव एरसोनानै थायो आरो बिदिनो बिसोरो अपारेशन खालामनो थांबाथाय थाखुमानानै गुलि गावो होननानै फोसावनाय जादों। लोगोसे जोंनि बे भारत हादराव दिनै 24 घन्टानि गेजेरावनो 52,123 जन सुबुंफोरनियाव कर'ना पजिटिभ मोननाय जादों। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय उत्तर प्रदेशनि नयदायाव मैयाहाय सासे 45 बोसोर बैसोनि बिफाया गावनि असे फिसाजो 13 बोसोरनि फिसाजोखौ जौ लोंनानै गाज्रि खामानि मावनानै गावनि हिन्जावजों केस होजाबाय। दा बे दुथां बिफाखौ थैजासिम जेलाव दोननांगौ होननानै दाबि खालामदों। नोंथांमोना बे निउसखौ नंखाय सानोब्ला गुगोलाव नायब्लानो मोनगोन। लोगोसे आयुर्वेदिकनि सासे डक्टर जायबा 50 जननिबो बारा मार्डार केस खालामखांबाय, बै डक्टरखौ दिनै दहाय सानाव दिल्लीयाव एरेस्ट खालामनाय जाबाय। मिथिनाय बायदिब्ला बे डक्टरा मार्डार खालामनानै किडनि मेगनफोरखौ फालांगिरि खालामगासिनो दंमोन होननानै फोसावनाय जादों। दानिया फैदो दिननि माखासे फिसा गेदेर खौरांफोरखौ फारियै मिथियालानि। गिबि खौराङा जाबाय रासियाया गावसोरनि कर'ना भाइरासनि मुलिखौ पाब्लिकफोरनो इउज खालामनो थाखाय होनाय जासिगोन। आगस्त दाननिफ्राय लन्च खालामनाय जासिगोन। जोंनि बे भारत हादरावबो लासैनो सफैनो हागौ। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय क'क्राझाराव जिनाहारि। सुक्त मुर्मु मुंनि सासे दुथाङा जिनाहारि खालामदों। नैबे नुबाय थानायानो जाहैबाय सुक्त मुर्मु। बे सुक्त मुर्मुआ चिरां जिल्लानि सान्थिपारा गामिनि होननानै फोसावनाय जादों। लोगोसे त्रिपुरायाव सासे कर'ना भाइरासनि पजिटिभ पेसेन्टआ आरोबाव सुइसाइड जानानै थैबाय। खौराङाव फोसावनाय बायदिब्ला हस्पिटालावनो सुइसाइड जानानै थैदों होननानै फोसावनाय जादों। हस्पिटालाव बोरै सुइसाइड जानो मोनखो? हस्पिटालावथ' मानसिफोर थाखायो नङा होमबा लोगोफोर? दा बेखौ आङो बांद्राय जेबो मिथिया। लोगोफोर दिनैनि बेलासिनि रादाबफोरा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक खालाम, लोगोसे चेनेलाव गोदानबा चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम।